हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव बरायबाय बे भिडिअआनो जागोन गामियाव आखाइजों दानाय दखना बेखौ आं नोंसोरनो देखायलांगोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो ओमफ्राय जितु नोंसोरनो नांगौ जायोब्ला कमेन्टआवहाय आंनो खोन्थाहरबानो जाबाय सावनो देखायगोन आङो बिदन ब्लु कालार बिराद मोजां नुदों नै ब्लु कालार नांगौ जायोब्ला कमेन्टआव बुंहरबानो जाबाय ब्लु कालार बियो उनाव दङ रेड कालार बियो रिगङावल' लानाय मोजां नुदों बेखौबो गोजानि बियो बिराद मोजां नुदों बियो बिदनाव आगर लानाय रिगुङावहाय गोमो कालारनि बियो गोमो कालारनि बिराद मोजां नुदों बेखौनो खाथियाव नै बेबायदि नायदो नील ब्लू रिगङावल' आगर बियो बिदन ग्रीन कालार बियो आगर एरनाय गोजायाव बिराद मोजां नुदों बेखौबो गेजेर गेजेराव एरदों नै बियो दहाय खोन्थानायानो गांनै दंफैयो नालाय आरो मेरला सफैबावनांगौ दं बेखौ उननि भिडिअआव देखायगोन आङो नैबे अरेन्ज आगर एरनाय बेबो नैबे माख्रि लोगोफोर बियो रेड कालारनि आगर गुबैयाव आगर गिदिर गिदिर नुदों नै मोजां बिनि दामखौ खोन्थाथ'नो हानाय नङा नोंथांमोना आंनो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आङो खोन्थाहरगोन नै बियो दावराइ मोख्रेबाव आगर लानाय मबाइलाव बारा मोजां नुवाखै मोगथाङाव साबसिन नुदों बिदियानो गांनै सफैनानै दङ बे गांसे सेम माखासेखौथ' आं दहाय खोन्थाखांखाबाय नैबेनोमोन गासिबो बेनोमोन लोगोफोर दखना कालेक्शना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो